बिटिसिआ जाहैबाय सांबिधानिकै जानाय मर्जादा आरो बै जाबाय a piece of document। A piece of document माने मा? एनि डकुमेन्ट, कन्ट्रेक्ट एग्रिमेन्टबो जानो हागौ। गासैबो जेरावबो नुगोन बिटिएडि लिरनाय, बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। बे सहज बाथ्रा नामा? बे सहज बाथ्रा। आं बुंबावगासिनो दङ बेनि सायाव, गाज्रि मोननाङा। आं दिनै इलेकसना जोबसिगोन, बायसान्सआव जुदि एमेन्डमेन्टनि खोथा फैयोबा गाब्र'आ जाहाथे, बेफोर प्रभिजना भायलेसन जाया जाहाथे। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अन्नाय, सिबिनाय, खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आर'ज गाबबाय। दिनैबो मोनसे भिडिअ लानानै फैबाय। साननै सानथामसो जाबायमोनलाय भिडिअ लाबोयैया। जे नाहक, बाथ्राया जाहैबाय जों थौले मेलेमनि मानसिफ्रा बुङोब्ला, इउटुबाव बुङोब्ला जोंखौ बायदिसिना गाज्रि गाज्रि बुंहरो। बिनिखायनो दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेयाव आं जेबो बुंनाय नङा। दा भिडिअआनो जाहैबाय मानगोनां गुवाहाटि हाइकर्टनि उखिल बिमल मुसाहारि सार, बिथाङा माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों आरो बिथाङा बिटिसि आरो बिटिआर बे मोननै एग्रिमेन्ट बा एकर्डनि सायाव मा मा फोरमायदों, नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। दा बाथ्राया जाहैबाय जों बुंबाथ' दाय जायो। नुबोबाय थादों सिगांनिफ्रायनो गोबां समावनो माने गावजों गाव मोसा, गुबुनजोंबा दाउसा होननाय बायदि। ओंखायनो खुगा दं होननानै बांद्रायबो बुंजाया। आरो थिग बे बाथ्राखौनो आङो नैबे बिमल मुसाहारि सार, जाय बिथाङानाखि गुवाहाटि हाइकर्टनि उखिल, बिथाङाबो गोबां बुंनांगौ दं आंनि आन्दाजाव, आंनि हमदांनो हानायाव। नाथाय बिथाङा गासैखौबो बुङाखै आरो रावनिबो नाम लायाखै। खारन बेनो आं बुंनाय बाथ्रायानो जे गावजों गावबा मोसा, गुबुनजोंबा दाउसा। दा बिदिबा भिडिअखौ सिनायनि, बिमल मुसाहारि सारा मा बुंदों बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डनि फारागथिखौ आरो माबायदि जानांगौमोन, माबायदि खालामनांगौमोन आरो इयुनाव मा जाहैनो हागौ, एसे नायलांबानो जाबाय। आं देखायबावनोसै आरो मोनसे बाथ्राखौ, बे बिटिसिनिफ्राय पाब्लिकेसन जानाय, बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना। बेखौबो बे सिगांनि गभर्नमेन्टनो, उननि गभर्नमेन्टनो बिदि लानो नाङा। खौसे बड'फाया बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन। फारि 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 एमेन्डमेन्ट जालांदों फारि फारि। Ministry of Law and Justice, Legislative डिपार्टमेन्टनिफ्राय नै बेहाय लिरदों, निउ दिल्ली, डेटेड 8 सेप्टेम्बराव गेजेट नटिफिकेसन लाबोदों, व्हाइट पेपार लाबोदों 8 सेप्टेम्बराव। बाव लिरदों गाहायाव, मोजां नाय रायजोफोर। The following act of the Parliament receive the assent of President on the 7 September 2003 and is hereby publish for gazette information। Information लाबोदों। माब्ला राष्ट्रपतिनि एसेन्ट नांगौ? बेथ' पार्लामेन्टआव बिल लाबोबाय, लाबोनानै एसेन्ट जानांगोन, एसेन्टनि उनाव आइन जागोन, एक्ट लाबोगोन। बिदि नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं। नोंथांमोनहाथ' आन्दलन खालामदों, नङा होमबा? नोंथांमोननि sacrifice, definition of sacrifice, sacrifice माने बलिदान होनायखौ बुजायो। आन्दलन खालामनाया जोंबो हायो, नोंबो हायो, दायथ' मोनोबा। आं बेखौ बुंबाय, खिन्थु रायजो राजाफोरखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा। आंबो सेक्रिफाइस होयो, नोंबो सेक्रिफाइस होयो, बे बाथ्राखौ लाबोनाङा। सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा, माबा मोनसे मोननो थाखाय नङा। जायानो हक, जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ। मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना, बर' रावखौ एइट सिडुलाव लाबोनाय बै समनि एकर्डआव। नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभारसिटि लाबोदों, लाबोनानै देखायफै। मानो, मानि थाखाय आइएएस अफिसार जायो? एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो। नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव। बिसोरथ' आइएएस, बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन। पलिटिसियान, बिसोरलाय पलिटिसियान, ओरैनो गिदिर पलिटिसियान जानो हाया। ब्रेन थानांगोन, ब्रेन ड्रेन जानांगोन, गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन, ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन। एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगौमोन एटलिस्ट। उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो, उमुगा फरायनो मोनाखै, फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनिंलेस। बे ना खोथाया, नंगौ ना नङा? ओमफ्राय इण्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्स नङा, नाल एन्ड भइड इटसेल्फ। बे मोनसे आरोखि, नाल एन्ड भइड जायो। थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ, टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ, मा मा दं बेहाय, होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो। बेयावनो ओरैनो बुजिखायो। दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया, इन्ट्रसपेक्सननि गोनांथि दङ। बे आंगोनि बिदाफोर, नोंसोर एकदम दुखु मोननाङा। आंनिनो आंगोनि बिदा गोजा, नामखौ लाला आङो दिनैनि दिनाव। नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौ ना, नङा होमबा? जेन हक, आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जोङो जेबो सोंखारिनायनि खोथा नङा, जों बयबो खावलायनांसिगौ। लाजिनांगौ गैया। भुल जायो, गोरोन्थि जायो, आरो गोरोन्थि जादों होननानैबो आं बुंनो नागिराखै जेबो। बे आंथ' मा बुंनो, बिटिआर रेकर्डखौ माबे लाइननिफ्राय नोंसोरो दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों? गावखौनो गाव मानो आथिङाव रुवा दानना ला रुवा मा जाथिखौनो मानो माबानो नागिरदों? बे खोथा फैयो। आरो जुदि बिटिसिआनो जुदि थानाय नङाबा, आरो आंनि खोथाखौ एन्टि जादों, नन माने नन बिटिआर साप नन बिटिएडिनि थाखाय माबा मोनसे डिफारेन्स आं खोथा बुंदों नामा? बेबो नङा। बेखौ जाहाथे नन बिटिआर बिटिएडिनि मानसिफ्रा साननो नाङा, दुखु मोननो नाङा। नन बिटिसिनि मानसिफ्रा जे जोंनि बिटिएडि बा बिटिसिआ बासायब्लासो नोंथांमोननि खाथियावबो जों गसंथाहैनो हागोन। दिनैनि दिनाव भुल जाबाय। बिकेडाब्लिउएसिनि सिटुवेसनखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ मा अबस्थायाव दङ। दा बेफोरखौ गासैखौबो नायोबा मोनसे थासारिया माने मोजां नङा, नङा होमबा? गुलाय गुजाय, जाहाथे बे गुलाय गुजायनिफ्राय आरो माखासे जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरखौ आङो क्रिटिसाइस खालामनो लुबैया। आं सासे आयेननि स्टुडेन्ट हिसाबै जोंनि स्टाडिनिफ्राय जा मोनो, आं मोनसे बुस्थुखौसो आं खावलायनो लुबैदों। सिक्स सिडिउलखौ लानानै जोंनाथ' दङ पेरेन्ट अर्गेनाइजेसन बा बर' साहित्य सभा दंथारो। माखासेखौ बार होदो दे, बर' साहित्य सभाथ' निउट्रेल। बिनि सायाव मोजाङै मानो नोंसोरो एसेबाबो साननानै अपेन पाब्लिक माबा लानानै, नोंसोरो पावार पइन्टफ्राव लानानै नोंसोरो बिनि सायाव माने सेमिनार लायाखै? एक्जाक्टलि मा माखौ सिक्स सिडिउल बुङो आरो प्रेजेन्ट बिटिआर रेकर्डआ मा बुङो, बेखौथ' नोंसोर निउट्रेल हिसाबै लाजायो। एटलिस्ट नोंसोरो लानांगौ। बेखौ ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्टनि आन्दाराव मावदों, एक्टिभिटिस हिसाबै बेखौ लाजायो। बेखौथ' गाज्रि नङा। आं बेखौ खावलायगोन। बहुद गोरों गोरा दङ, आयेननि बागै मावनो गोनां दङ आयेनावबो। दा बे आरो आङो बेखिनिखौ बुंबाय। एसे एसे गोब्राब खाब्रां रावजों बुंफ्लांबायबो जानो हागौ। आंनि रावा एसे खाब्रांब्लाबो नोंथांमोना जाहाथे खाब्रां दासानसै आरो दुखु दामोन। आङो बिदि खुनुरुखुमनि पर्टेलाव आं होनोबो लुबैथारनानै होनाय नङा। आङो नैबे जिनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, बिनि सायाव कनसेप्टआ क्लियार जानांगौ। बेहाय गिनांगौ माबा मोनसे दावराव दावसि जागोन बे नङा। बुजाय आजाय जोङो बिसोरखौ बुजायनानैबाबो जायगाखौ दोरोदहोनानै जोंनि पाट्टा लेन्डनिफ्राय आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, बे जोंनिसो हा, बेयो जोंनिसो हा, ट्राइबेलफोरनि हा, बेकवार्ड क्लासेसफोरनिसो हा। बेखौ मानो जोङो गभमेन्टआ फावसायनांगौ? गावनि राजनितिका जेब्लानाखि बर' हारिया मोजाङै थांनानै थागोन, होमबासो राजनिति थावरिगोन। नों दिनैनि दिनाव राजनिति खालामगोन, नङा होमबा? गाबोननि दिनाव जोंनि राजनिति केरियारा जोंनि फिसा फिसौनि, जोंनि फिसा फिसौनि फिसा फिसौनाव जोबहैजोबगोन। मा थागोन जोंहा? बर'नि फार्स्ट जास्टिस जानाय गुवाहाटि हाइकर्टआव प्रणय कुमार मुसाहारि बिथांमोन बायदिखौ जोङो जेब्लायबो जोङो जोंनि दल संगठनफ्रा आं लेंहरबायदों नामा आं नुवाखै, खिन्थु फार्स्ट हाइकर्टनि जास्टिस बे बिथांखौ जोङो गोबाङानो सिनायखायो। खिन्थु आं फुराना मानसि दैदेनगिरिफोरजों रायलायबाय, खिन्थु हाइकर्टनि जास्टिस होननाय माने सादारन बाथ्रा नङा आरो हाइकर्टनि जास्टिसा सहस बाथ्रा नङा। बेखायनो जोङो आं दिनैनि समाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आरो बर' समाजाव मोनसे डिसिप्लिन होननाय बुस्थुआ बै समाव दंमोन आरो जों जेब्ला फरायदोंमोन, जों उन्दै समाव मोनसे अनार होलायनाय, रेसपेक्ट होलायनाया जोंखौ फोरोंदोंमोनबो। दानि दिनाव खिन्थु गोरों गोराजों कम्पारेटिभलि माने कम्पेरिजनखौनो लाबोलायला आरो बे मोनसे जोंना साननो गोनां थासारि बेयो। दा बेखौबो नायोबा बहुद गोबां खोथा। जोंनि प्रथम जोंनि बे प्रणय कुमार मुसाहारिया बिराद जाथिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होलांदों, नेसननि थाखाय, स्टेटनि थाखाय कन्ट्रिबिउसन होदों। आं बेखौबो फंनैसो एसे बुंदेरबाय आरो Indian Constitution origin and evolution, बे जाहैबाय कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि डिबेटजों लोगोसे बोरै बे कनस्टिटिउसनखौ ड्राफ्ट खालामदों आरो बोरै मा जादों, डिबेटफ्राबो दंजोबो आरो बर्डरलि कमिटि बे प्रथमनि आरोखि। दा नों सोंनाय थिग बिदिनो आरो आं बुंनोसै आरो बिटिसिया जाहैबाय सांबिधानिकै जानाय मर्जादा आरो बै जाबाय a piece of document। A piece of document माने मा? एनि डकुमेन्ट, कन्ट्रेक्ट, एग्रिमेन्टबो जानो हागौ, नङा होमबा? एग्रिमेन्ट आरो बिटुइन the parties. दा बे मोनसे रोखोमनि a piece of document। Government of India दंबाव, नङा होमबा? ओमफ्राय स्टेक होल्डार दं, स्टेट अफ आसाम आरो बाखि अर्गेनाइजेसनफोर दङ, मोनब्रै अर्गेनाइजेसन, नङा होमबा? आरो उइटनेसेसफोर दङ। दा खोथाया जाहैबाय बिथांमोना दुखुबो मोननो हागौ, खिन्थु बे दुखु मोननायनि खोथा गैला दिनै, खारन इलेकसना जोब्बायानो नै, नङा होमबा? इलेकसननि पारपासावबो आं खोथा बुङा, रावनिबो बेनिफिटनि थाखाय आं खोथा बुंनो फैयाखै। दिनैथ' इलेकसना जोब्बाय, जोंनाथ' माबाल'सो दंसै दा, नङा होमबा? मा होनो, काउन्टिंल'सो दंसै। बेल'सो दंसै जोंना। दा आं बेयावनो मोनसे बाथ्रासो खावलायगोन, नोंथांमोनहादि एसेबां गोनो गोथो जाबाय थायो, नोंथांमोनहादि बे सांबिधानिक असांबिधानिक बाथ्राखौ सानो, बेखौ 2 घन्टासो फराय। जायफ्रा एखेबारे बुजियाखै 2 घन्टा फराय। 6 शेड्युलनि प्रभिजनफोरखौ मोजां थन्न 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 फराय। इंलिस मिडियामनि गोबां दं, जोंथ' बर' मिडियामनिफ्रायसो फैनाय नालाय बांद्राय बुजिया जानो हागौ। बिराद गोरों गोरोंफोर दङ इंलिस मिडियामनिफ्राय, बिराद एडभाइजारफोर दं। बिथांमोन आदामोनखौ आं सिनायजोबखायो, आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोना। जाथि बासायनो थांनायाव सोरखौबा गाज्रि मोननानै माबा मोननानै लाब गैया। गाव रोङा बेस्रा। मानगोनां चिफ अफ मा होनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ना होमबा, चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार BTR नि नङा होमबा। दा बे खोथाया जोंनिया जाहैबाय 2003 बर'फ्रा लाबोनाया जाहैबाय बर' रायजो राजाफोर गासैजोंबो गुबुन अन्य जनजाति जाति जनगस्थिजों लाबोदों। नोंगौ, सोरजों सहि खालामदों बे खोथा नङा, BLT जों खालामदों ना मादों बे खोथा नङा। मेन खोथाया जाहैबाय बर'फोरनिसो एकर्ड बियो। BAC आबो बर'फोरनि एकर्ड, BTC आबो बर'फोरनि एकर्ड, खिन्थु BTR आबो बर'फोरनि एकर्ड। खिन्थु बर'फोरनि थाखाय दिनै मा बुंनो गोनां दुखु मोनगोन बुङोबा, नोंसोरो मा सानदों बेखौ मोजां फराय, कनस्टिटिउसनखौ मोजां फराय। कनस्टिटिउसनखौ मोजां फरायनानै खोथाखौ रायलायजायो। डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय आपग्रेडेसना जाहैबाय जोंना स्पेसियेल पावार मोनदोंमोन, स्पेसियेल मोनसे प्रभिजन दङ आर्टिकल 244A, बेसो आपग्रेडेसनमोन BTC नि उनाव। बे BTR रेकर्डजों नोंसोरो इनक्लुसननो खोथा लाबोबाय थादों, बेफोर इमान सहस बाथ्रा नङा। आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांनि नामखौनो नोङो माबा खालामनानै नाय, रिनेम खालामनानै नाय हायो नामा। नोंसोरो बे सेबायाव फै, सेबा नोंनि मेट्रिकनि जि नाम, नोंनि मेट्रिकनि नामखौ सोलायनो नाजा, हागोन नामा। नैबाव लिरखानाय दङ आर्टिकल 244(2), जेन आरो 6 शेड्युलनि प्रभिजनाव रोखा रोखा लिरनाय दं नै, जे इनसार्टेड जाबाय 172 number inserted, provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bodoland territorial area district. कुनु मोनसेबो साब पेराग्राफनि माखासे पेराग्राफा जेरैहाय alter the name any autonomous district. मानगोनां बिश्वजित दैमारि जोंनि मानगोनां स्पिकार, बिथाङाबो हारिनि सासे बिराद गिदिर जोंनि सम्पद बा हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि, आं मान होयो बिथांखौबो। बिथाङाबो खनसेबा क्लियार जा, गासैबो जेरावबो नुगोन BTAD लिरनाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। बे सहज बाथ्रा नामा? बे सहज बाथ्रा आं बुंबावगासिनो दङ बेनि सायाव, गाज्रि मोननाङा। आं दिनै इलेक्सना जोबसिगोन, बायसान्सआव जुदि एमेन्डमेन्टनि खोथा फैयोबा गाब्र'आ जाहाथे, बेफोर प्रभिजना भायलेसन जाया जाहाथे।